Mediaयावथ' सैथो खोन्थाखौ बुंनो लुबैयो दानो देरहासारा गन्थङाव दै हाबहैलायगोन ओंखायनो माथो बुंनो जायखिजाया BPF-निफ्राय एसे स्रि स्रि खोन्थानोसै आं 428 जइन जादों दिनै 40 नं चिरांदुवाराव 428 बे कमप्लिटलि BPF-नि सानैसो कंग्रेसनि दङ बरजन ना मा नाममोनलाय बिथांनि माखासे मेम्बारफ्राबो जइन जादों गाबोननो दावराव खालामगोनलाय नामा नोंथांमोना देरहासारजों गरदनजों बागदावखांनो हागौ 428 जना धेमालि नङाथ' गोजोननाय मोन्दों दिनैनि बे मुलुगनां आइजो सान जाय मुलुगनां आइजो साननि मन्त्र एमब्रेसिं इकुवेलिटि बर'आव होनगोन नामा मा होनगोन बर'आव समानथिनि गोबानाय बे समानथिनि जा गोबानाय बा समानथि लाबोनायनि बाथ्रा गासैबो जाति जनगोष्ठीनि आइजोफोरजों लोगोसे जोंनि गेजेराव गोजौ गाहाय साननाय हौवाफ्रा आइजोफोरखौ नासयनाय बेफोरनिफ्राय रैखाथि मोननानै हौवाफोरजों समान मोनथाय मोननायनि थाखाय दिनैनि जा मोन्थोर मुलुगनां आइजो सान बेखौ जोंनि सेन्ट्रेल UPPL दोलोनि आइजो माहारिया बा आइजो गांखंआ आंनि समस्तिनि खुंग्रुं प्राइमारि बा खुंग्रुं VCDC-नि सिङाव खुंफुंनो मोननानै खोब आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों मानोना बिमाफोरखौ आइजोफोरखौ बेफोरबायदि गोथार हाबाफारिनि गेजेरजों गावनि आखाइजों माने बिथांमोनखौ दाव खालामनो मोननाया खाफाल गोनां होननानै आं सानना लायो BPF-नि हान्जानि सापर्टारफ्रा BPF हान्जाखौ नागारबोनाय माबाफोर जाहोन थानो बिथांमोननि आं माबाफोर जाहोन होननानै थोंजों बुङोब्ला बेनो खोन्थाया बिथांमोना कमप्लिट BTC-नि जेसेबां BPF सापर्टार दङ बेखौ लानानै दाखालि मुसलपुरनि मोनसे जायगायाव कनफारेन्स खुंदोंमोन आं दा माने जाहोन होननानै बुंनाय बिथांमोना देखायफिननो नागिरगासिनो दङ गावसोर सरकाराव फैफिननो हागोन नामा होननानै खिन्थु रायजो राजाफ्रानो सिनायथि होगासिनो दङ जे BPF-आ आरो फैनो हालिया मानोना BPF होनोबा हाग्रामा बेखौल'सो मिथियोमोन हाग्रामानि दादागिरिनि थाखाय गुबुन मोनसे पार्टी गैयिनि बै समाव BPF-नि मानसिफ्रा बै पार्टीखौ नागारना फैनो हायामोन गिनाय दङमोन बोरैबा अहेफ्राव जोगोन नामा आदैफ्राव बुगोन नामा गाहेगोन नामा गायथेगोन नामा बेखौ गिनानै फैयाखैमोन दा दाथ' बेथ' मा होनगोन दिफां जाबाय गैला बिनि साननाय हनाय आं नोंथांमोननो खोब बावैसो खम समनि गेजेरावनो मोनसे हाग्रामानि मेसेज होनो थांगासिनो दङ एसे धर्ज हमथ' आरो बे जेब्ला समाजनि गेजेराव बेरखांजोब्बाय हाग्रामानि जेसेबां सापर्टार दङ बिसोरो UPPL-आव आरो दोलै नोगोरै हाबफैबावगोन BPF हाग्रामा थैयासिम सानदिथ' BPF-आ थागोन BPF हिसाबै हाग्रामायानो सिनायथि नालाय आरो हाग्रामानि अनगा रावबो BPF गैलिया